खुलुमबाय। बे समाव बर'फोरा मोनसे राजखान्थियारि आयदाखौ लानानै मोनसे मोगा-मोगि लानो नागिरदों। इउपिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथांजों आथिखालनि बिटिसिनि राजखान्थिखौ लानानै बिथांजों दसे बर' खौरांनि गेजेरजों दसे मोगा-मोगि लानि। बिथां बर'आ मा फोरमायो जों मिथिनानै लानि। आथिखालाव गोबां बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जयेन जाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बिनि सायाव सारा मा फोरमायगोन? थांनाय 19 बोसोराव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि सिबिनांगौ इउपिपिएलआ बेबायदि सिबिनो थाखाय जों आखायाव लादों आरो बिपिएफआ बे 19 बोसोराव माने जेरैबायदि सिबिनांगौमोन बेखौ सिबिनो हायाखिसै। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे रागा जोंनाय, खुद्रिनाय, दुखु मोननाय बेखौ बयबो लादों आरो गमामायैनो गामि गामि बेरायनानै नायदों जे गुसुं गुसुं लामाफोरखौबो बिथांमोना बानायाखै। दैमाया खुरखानानै रायजो राजानि न'फोरखौ लांजोब्बाय, बेखौ बिथांमोना नायाखिसै। स्कुलफोरखौ बिथांमोना फाहामाखिसै। गामिनि क्लाब लाइब्रेरिफोरखौ बानायनानै होआखिसै। खुनु मोनसे खामानिखौनो मावैलाय बिपिएफनि फारसे रागा जोंनाया रायजो राजाफ्रा बारानि बारा जादों। जोंनि हारिल' नङा, गासैबो हारियानो रागा जोंदों आरो बे रागा जोंनायनि, दुखु मोननायनि दायनिगिरिया बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो। बिथांमोना 19 बोसोर मोनसे सम मोनदोंमोन, नाथाय बे 19 बोसोराव जेरैबायदि खामानि मावनांगौ बिदि मावाखिसै। ओंखायनो दिनै दुखु मोननानै बिपिएफखौ नागारै नागारै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलआव फैदों। इउपिपिएलआ सरकार दागोना बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? इउपिपिएलआनो सरकार दागोन, बेयाव खुनु रावबो बेवहाय सरकार दाया, बेखौ रोखा जाखाबाय। दिनैनि समाव रायजो राजाफ्रा बिपिएफनि सोलायै रावखौबो लुबैयाखै, इउपिपिएलखौनो लुबैदों। ओंखायनो इउपिपिएलआनो सरकार दागोन। नाथाय खोथाया बेसो, आं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौबो, बिबानगिरिफोरखौ खावलायो कि रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ जाय जाहोननि थाखाय नागारनानै फैदों बे जाहोनफोरखौ जोङो बुजिनांगोन आरो रायजो राजाफोरनो नंगुबै ओंथियाव जोङो जौगानायखौ होनो थाखाय जोङो बयबो थियारि जानांगोन। आरो बिनिखायनो ग्रासरुट लेभेलसिम आङो इउपिपिएलनि जेसेबां बिबानगिरि मावथि जोङो दिनै जइन जादों, खामानि मावनो फैदों, बयबो जाहाथे मोजां थांखि लानानै गोख्रोङै रायजो राजा सिबिनाय खामानिखौ मावो, बयखौबो अनसायो, बयखौबो मान होयो, आं बेखौनो खावलायो। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां करापसन जादों बिथांनि सिंनि इएम आरो एमसिएलएफोरा, नाथाय नोंथाङा जुदि सिफ जायोबा बे करापसननि सायाव मा एक्सन लागोन होननानै फोरमायगोन? ना एक्सन लानो थाखाय दिनै गभर्नरनि सासन जानाय समावनो जोङो अलरेडि माखासे कमप्लेनफोरखौ होबाय आरो बे कमप्लेननि सायाव इनकुवारि जादों। दा थांखिया जाबाय हाग्रामा महिलारिल' नङा, बिथांमोननि टिमाव जिखिनि करापसन खालामदों, रायजो राजाफोरनि मोननांगौ थाखाफोरखौ जायफोर जाख्ल'दों, बे गासैखौबो आयेननि गेजेरजों बेबस्था लानांगोन आरो इयुनाव जाहाथे रावबो अफिसारा, रावबो राजखान्थिगिरिया आइ आफा रायजो राजानि जौगानायनि फैसाखौ जानो हाया, बेनि थाखाय जोङो बे सिस्टेमखौ गोख्रों खालामनांगोन। आथिखालाव थिं आरो कम्बल बायदिसिना बिपिएफनि गोबां सोद्रोमाफोरा रानबाय दं, बेनि सायाव मा फोरमायगोन? बेयो जोबोद दुखुनांथाव। माने कौटि कौटि थाखा गारनानै दिनै कम्बल बायदिसिना राननो फैदों। जि थाखाखौ कम्बलाव गारालासिनो रायजो राजाफोरनो एबा फरायसाफोरनो लेखा बायना होनांगौमोन, एडमिसन लानो फैसा होनांगौमोन, होमबाबो लाब जागौमोन। गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानो जुदि बेखिनि थाखाखौ राननानै होयोब्लाबो बिथांमोना माइरं बायनानै जागौमोन। दा दिनै जि कम्बलफोरखौ होदों बेथ' जोमजाखाया, जिफोर खुन्दुंफोरखौ होदों बेफोरो माने मोजां खुन्दुं नङा आरो गोबाङानो दायो जि दानो गारबाय। दा बे समाव बियो भट मोननो थाखाय खुन्दुं कम्बलनि राजनिति खालामनाया दुखुनांथाव जादों। गावनि बिदा फंबायफोरखौ बेबायदि माने लब दिन्थिनानै भट लानो नाङा। नंगुबै ओंथियाव रायजो राजाफोरनि, गोरिब गुन्द्राफोरनि जौगानायनि खामानि मावनांगौ। आइवा न'खौ बयनोबो रानना हो, जब कार्डखौ बयनोबो रानना हो, रेशन कार्डखौ रानना हो आरो जिखिनि स्किम्सफोर दङ बेखौ मोजाङै होबानो रायजो राजाफ्रा भट होगोन। दा बेखौ खालामैयावसो जोंनि आइ आफा रायजो राजाया रागा जोंदों। इमानुएल मोसाहारि बिथांखौ इउपिपिएलआव फैगोन ना गोबां ससियेल मिडियाआव चर्चा जाबाय थादों, बिनि सायाव मा फोरमायगोन? आङो मिथिया इमानुएल मोसाहारि बिथाङा इउपिपिएलआव फैगोन ना बिजेपिआव थांगोन, नाथाय दा नुयो बिथाङा बिजेपिआव थांगोन बायदिखौनो नुहुरो। दा बिनिखायनो बिथांनि बियो बेक्तिगत डिसिसनसो, आंहा बेवहाय बारा बुंनांगौ गैया। नोंथांमोना बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होनना बुङो? इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दागोना रोखा। मासिया बेसे बुरजा मोनो आं बेखौ दानो बुंनो सानाखै, नाथाय बयनिख्रुइ बांसिन मासि मोनगोन आरो बियो जोबोद मोनसे सानथावै बायदिबो बांसिन मोननो हायो इउपिपिएलआ, बेबायदि मोनसे थासारि फैगासिनो दङ।